खुलुमबाय नायनानै चेनेलखौ दावगाहो नायनानै चेनेलखौ दावगाहो ओरै सार दङ प्रबिन सार बयबो नायदो चेनेलखौ बयबो नायनानै हेफाजाब खालाम बेनिफ्राय आरो साबसिन नोंसोर मदद होयोब्ला मोजां भिडिअ लाबोनो हाथों गोजोननाय थाबाय ओमफ्राय माबानिखौ दिनै आं गायनो हायाथाय आंनाथ' गनो नागिरोना आं सोरजों दङ नायबा जाबाय बहा थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिराद हेपि इन्टारेस्टार आं दिनै ओरैजाय जि गनो नागिरो ओमफ्राय र' दै बेनिखायनो आं सोरनि गारियाव गाखोदों आङो बैनायखौबो लाबो नायदो ओरै खनसे नायदो जोंनि बैनायखौबो लाबोबाय नों लाबोयोथाय प्रडिउसार जों माने जों बाइकजों एखेबारे बहा थांगोन आं नारेंपुराव थांगोन माने राव दाबिं खालामनो आरोना बैयाव ससेयाव हाखु बिखु बिथांमोना आंखौ लिंफैनानै आं फैबाय ओरैजाय माबाखौ लाबोबाय नैबे मा होनो माबाखौ लाबोखाबाय नै आलुफारानिहाय आलुफारानि नानिया बिक्रमपुरना नैथिंबो सासे आइ दङ जोंना मा माबा मा होनो बे अनिल अर्गें मोनजों लाग्राया गदाय गिबि जानाया बेखौ लाबोफाबाय दे माबा नों ओरैजाय बै गथ'खौ माथामारिला एसे नांगौबा गारि गाखोहोदो सफैबाय आरो जोंना राव दाबिं खालामनाय जायगायाव सिङाव हाबलांसै आं एसे बे रानिया फैखादों गोथांसो नुस्राजोब्बाय थाबाय आरोना बहुत कारासै जार स्टार्ट खालामबाय जोङो राव दाबिं सोनायनि फाइल फिल्मनि आरोना जोंनि गहपुर एयारपर्ट जानायनिफ्राय बिराद मोजां जाबायना दादा सन्जय जोंनि गहपुर एयारपर्ट जानायनिफ्राय बिराद मोजां जाबायना दसे जोङो दखानाव थांना फैग्रोबाय आरोना जाग्रा लानानै माने जोंना जाथ'वाखैमोन नालाय दा जों होनोसै लाबाय नै मेथाइ थफ्लासे दा खुसि नारें फोरनानै आरोना आङो फैनो जोंनाबो ओरैजाय आयौ दङ उनथिंजाय दा सान्दुं गोसा नारेंफोराव बारा सान्दुंआ नाङाखै माथो जखि सान्दुंआ नारेंफोराव बारा नांबावलायाखै माथो फै जायनोसैलाय मुखा मुखि ओंखामथ' जाबोखायाखैना जोङो फुङावनो ओंखारबोदों जायाखै जिथ' खाय गियोखायो आं बेखौ रेसुमै आं दिनैखौ जोबोद मोजां मोनो माबोरै मोनदों रेसुमै आंखौ जोबोद मोजां मोनो रेसुमै आंखौ जोबोद मोजां मोनो नाथाय आं दाबो नोंनो फोरमायनानै लानो हायाखै खाथिनिफ्राय रेसुमै गोसो सानदों आरो माने दे थांदो स्टार এইটো নহয় এইটো স্টার হৈ গ'ল 네, 누나, 나는, 산대. Oj, 자꾸 집에 아이고 싫어. बिराद मिलायनो गोब्राब जायो आरोना खनसेयाव जाया खननैयावनो जाया खालामफ्लेबाय थानांगौ जायो माने बिराद मिनिथावनाबो जायो आरोना माने
आरो बिमा सानगोन दे दे आं नोंसोरखौ बिब' आरो बिमा सानगोन आंनि सेन्देलजों जोमग्राजों मा सिमिलायखोलै फुरफ्र ना मामोनलाय बे थान्दा ना दे दे आं नोंसिनि खस्थ'खौ नायनो हाला आं नोंसिनि खस्थ'खौ नायनो हाला दे आं नोंसिनि खस्थ'खौ नायनो हाला यस बिराद खस्थ' नुबाय आरो माने फिल्माव आरो आं नोंसिनि बेयाव जों राव सोनो फैदों नालाय आं नोंसिनि खस्थ'खौ नायनो हाला फिल्मनि जाय ब्रें जुब्रें जाजोब्बाय आं नै आं गरमजोंनो नोंसिनि जानाय थानाय गासैखौबो होजोबगोन आंना दा जासिगोन आरोना गय थानोसै आंबो गोखां आं नोंसिनि जानाय थानाय गासैखौबो होजोबगोन जोंहा बे आइनि सफैलायबाय आरोना आइनिबो दङ रुल मोननैसो ओमफ्राय आइया लोगोसे बे पायेल फिल्मनिनो स्क्रिप्ट राइटारखौ आरोना लिरगिरिया बिथाङानो आइया Assalamualaikum भाईजान राव दाबिङा जोब्बाय आरोना जों थांसै ओंखाम जानो हटेलसिम इमान भालके गाहरि मानखौ दिना दा बारबाय आरोना टाइमाबो ओमफ्राय जानानै न'आव थांलायनोसै जोङो ना न'आव थाङा ओंखाम जानो थाङो न'आव ओंखाम जाखांनानै थांसै होनदों सार ओमफ्राय जोंना ओमफ्राय राव दाबिं होग्रा नैबेनो स्टुडिअ थायो बर'नि हो नायनानै बयबो लाइक खालामो खुलुमबाय नायनानै चेनेलखौ दावगाहो नायनानै चेनेलखौ दावगाहो थेंक इउ ओरै सार दङ प्रबिन सार बयबो नायदो चेनेलखौ बयबो नायनानै हेफाजाब खालाम बेनिफ्राय आरो साबसिन नोंसोर मदद होयोब्ला मोजां भिडिअ लाबोनो हाथों गोजोननाय थाबाय थांगासिनो जों दा ओंखाम जानो हटेलसिम आरोना ज'नो जों जानोसै नैबे हटेलाव फैबाय आरोना मोजाङै मोनथिदों निलि जुलि हटेल আপুনি থাকিব नै जानो মই नै बेयावनो जानोसै जोङो मा अर्डार होदों जाबाय दे जा आइ जाग्रो बिथांमोना ओंखाम जानोसै जानोसै आरोना सानै जानोसै मारै लायनोलाय आजिमा बहुत आरोना नै 1 2 3 4 5 6 7 बिथाङा माबा खमि जादों नामा जायाखैना दासो सफैदों नै जोंना आसल हाथरा दासो सफैदों नै बेदरा हाथाय मानगा होग्राया हाथाय मानग्रा बुस्थुआ सफैदों